जोबोद मोजां बाथ्रा गोजोननायनि मोनसे खौरां जे गिबि खेब एशियान खख' तामुलपुराव खुंदोंमोन जोङो बिटिआर सरकार आरो खख' एसोसिएशन बयबो लोगो नांनानै दा बियो जोबोद जाफुंसार महर मोनबाय आरो मुलुगनि मानसिफ्रा बड'लेण्डखौ तामुलपुरखौ बे ओनसोलखौ गासैखौबो मुलुगनि मानसिफ्रा मिथिनो हाबाय बे ओनसोलनि रायजो राजानि बागै बे ओनसोलनि जोंनि हारिमुनि बागै जोंनि गासैबो बे ओनसोलनि गोबां जारिमिननि बागै बिथांमोना मिथिनो हाबाय दिनै माखासे टीमा आलादा आलादायै जोंनि जायगाफ्राव बेरायनो थांदों करियान टीम मालयेशियान टीम बिथांमोना गोबां खौरांखौ जोंनिफ्राय मिथिलांबाय आरो जेबायदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'खौ मुलुगनां थाखोआव लांनायनि थाखाय मोनसे थांखि लादोंमोन दिनै जोङो बेखौ आगानसे सिगाङाव लांनो हाबाय होननानै आं सानदों बेयो गेलेनायल' नङा जोंनि जारिमिन जोंनि हारिमु जोंनि गासैखौबो मुलुगनि मानसिफोरखौ मिथिहोनाय थांखिजोंनो बे ब्रैथि एशियान खख'खौ जों तामुलपुराव खुंदोंमोन आरो बेवहाय इन्डियानि मोननै टीमाबो आइजोफोरनि आरो हौवाफोरनि मोननैबो चेम्पियन जाबाय बेयो जोबोद साक्सेसफुल जादों आरो लोगोसे तामुलपुरनिनो सासे हिन्जावसाया इन्डियान टीमनि जानानै चेम्पियन जानो हाबाय बिथांनोबो आं कंग्रेचुलेसन होदों आरो आं मिजिंथिदों बिनि उनाव जोंनि ओनसोलनि लाइमोनफ्रा गासैबो बिथिङावनो गासैबो गुबुन गुबुन आयदायावनो गेलेनाय बादायलायनायाव गोख्रोङै बाहागो लागोन आरो गावबा गावनि केरियारखौ इन्टारनेसनेल लेभेलाव मुलुगनां थाखोआव गावनि केरियारखौ दानो थाखाय बयबो खाबु लागोन आं बेखौ मिजिंथिदों सरकारनिफ्राय बिथांनो 10 लाख रां होगोन बिथाङा जिहेतु फार्स्ट गेलेनायावनो एशियान चेम्पियनशिप जाबाय दा नंखायनो बिटिआर सरकारनिफ्राय होगोन आरो आसाम सरकारखौ खावलायगोन बिथांनो जाहाथे मोनसे मोजां साख्रि होयो बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन